खुलुमबाय बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सनि गासिबो नायगिरिफोरखौ बरायहरबाय बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआ मोनसे मोगा-मोगि हाबाफारि लानानै फैदों बेनो जादों थांनाय नेपाल हादराव जानाय इन्ड' नेपाल इनभाइटेशनेल इन्टारनेशनेल चेम्पियनशिपआव 100 मिटार खारनाय बादायलायनायाव भारतनि जानानै सनानि मेडेल मोननो हानाय बिनानाव नमिला खेरखातारि जोङो मोगा-मोगि लानो थाखाय आवगायदों बे समाव बिनानाव नमिला खेरखातारिया बे इन्ड' नेपाल इनभाइटेशनेल इन्टारनेशनेल चेम्पियनशिपआव माबायदियै सनानि मेडेल मोननो हादोंमोन लोगोसे बिनानावनि आबुं जिउ जारिमिनखौ जोङो मोनथिनानै लागोन गिबियाव बिनानावनि मुं आरो सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना नमिला खेरखातारि आं दासान्दि स्वर्निम गुजरात स्पर्ट्स इउनिभार्सिटिनि आन्दाराव थानाय डिपार्टमेन्ट अफ एडभान्स ट्रेनिं एन्ड कचिंआव फरायगासिनो दङ बिनानावा बबे जायगानि आङो दमकलघाट गामिनि आबुं सिनायथिखौ होनो थाखाय मोनथिनो थाखाय लुबैदो धेमाजि डिस्ट्रिक्टनि दमकलघाट गामिनियाव धेमाजि जिल्लानि सिङाव जों मोनथिनानै मोनबाय बिनानाव नमिला खेरखातारिया धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय रामधनदिकारि गाव पन्सायतनि सिङाव थानाय जा गामि दमकलघाट गामि बे गामिनि सासे थागिबि बिनानावनि जा बिफा एबा बिमा बिनि सोमोन्दै मोनथिनो लुबैगोन मा मावो जोंहा बाबानि मुङा मुस्रि तमला खेरखातारि आरो आइनि मुङा मुस्रि मारुबुस्रि खेरखातारि बाबाया दमकल बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो आइया सेलमारि बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बे समाव बिनानावनिफ्राय आङो मोनथिनो लुगैगोन जे बिनानावा माबायदियै स्पर्ट्स लाइनखौ बासिनानै लाखो बेखौ आं बिनानावनिफ्राय मोनथिनो नाजागोन माबायदि नोंथाङा बे स्पर्ट्स लाइनखौ बासिनाय जाखो औ आङो उन्दै समनिफ्रायनो बिदि फरायसालियाव जानाय एनुवेल स्पर्ट्सफोराव बाहागो लाबोदोंमोन बेनिफ्राय आङो थाखो 2निफ्राय आङो जवाहर नवोदय बिद्यालय धेमाजियाव जइन जादोंमोन बे फरायसालियाव माने गेलेनाय मोसानाय गासैबो बिथिङावनो बयखौबो बाहागो लानो थाखाय खाबु होयो बै समाव आङो गेलेनायाव बाहागो लालांदोंमोन बेनिफ्राय बिदिनो फार्स्टआव क्लास्टार जायो बेनिफ्राय रिजनेलनिफ्राय नेसनेल आङो बे स्कुल नेसनेलाव खनथाम बाहागो लाफेरदों बिनिफ्राय नेसनेल जानायावबो आङो 2015 मायथाइनि नेसनेलाव आङो 3थि बान्थाखौ मोनदोंमोन बे समाव बिनानावसिम साबायखर जासिबाय जों मोनथिनो मोनबाय बिनानावा माबायदियै जा गेलेनाय बे गेलेनायखौ माबायदि सायख'नाय जाखो बेनि सोमोन्दै जों मोनथिनानै लाबाय बे समाव बिनानावा दा बबे जायगायाव फरायगासिनो दङ मा आयदाखौ लानानै फरायगासिनो दं बेनि सोमोन्दै आं बिनानावनिफ्राय मोनथिनो नाजागोन दासान्दि बबे इउनिभारसिटियाव फरायगासिनो दङ आङो गुजरातआव थानाय स्वर्निम गुजरात स्पर्ट्स इउनिभार्सिटियावनो फरायगासिनो दङ 5th सेमिस्टार डिपार्टमेन्ट अफ एडभान्स ट्रेनिं एन्ड कचिं होननानै बुङो आं बेयावबो गुजरातआव जानाय अपेन गुजरात चेम्पियनशिपआवबो बाहागो लानानै 100 मिटार रानाव रुपानि मेडेल आरो 200 मिटार रानाव ब्रन्ज मेडेल मोनदोंमोन बेनि उनाव रिलायन्स कम्पानियाबो माबा खालामनाय स्पन्सार खालामनायावबो गेलेनायावबो आङो 100 मिटाराव ब्रन्ज ओमफ्राय 200 मिटाराव सिलभार मेडेल बेनिफ्राय आरो 100x4 रिले मिटार खारनायाव आङो सनानि मेडेल मोनदोंमोन इनस्टिटिउट बा जाय फसंथानाव फरायगासिनो दङ बे फसंथाना माबायदि नों एसे फोरमायनो हागोन नामा बे फसंथाना स्टेट गभर्नमेन्टनि बुहुम फरायसालि बेहाय माने गोबां डिपार्टमेन्ट दङ मोननै मोनथामसो डिपार्टमेन्ट अफ स्पर्ट्स साइन्स डिपार्टमेन्ट अफ एडभान्स ट्रेनिं एन्ड कचिं स्पर्ट्स टुरिजिम स्पर्ट्स मेनेजमेन्ट बेफोर गासै डिग्रिखौ ओजोंहाय जोङो लानो हायो दा नों जे गेलेनायाव बाहागो लाफैदों बा इन्टारनेसनेल लेभेलसिम सफैनो हाबाय बेखिनि समसिम सफैनो थाखाय नोंथाङा सोरनि थुलुंगा मोन्दोंमोन आरो माबायदि थुलुंगा होदोंमोन नोंखौ फरायसालि समनिफ्रायनो गेलेलांबाय थादोंमोन गासिबो न'खरनि मानसिफोरानो सापर्ट खालामदोंमोन मादै दादै आनै आमाइ आदा आब' बाजै गासिबो सापर्ट खालामदों बेनिफ्राय नवोदयाव थानाय पिटि सार आरो पिटि मेमनि मुङा जाबाय रितु मेम सिं आरो पिटि सारनि मुङा प्रद्युत बरागहाय बिसोर सानैबो आंखौ जोबोद सापर्ट खालामदों
नबलियाव थानाय समाव गेम्स पिरियड जायोमोन घन्टासे बे समावनो मेमा जिमानखिनि हायो सारमोना आंखौ फोरोंदोंमोन बेनिफ्राय इदि एक्सट्राथ' जेबो ट्रेनिं लानाय जायाखै कलेजाव थानायाव बोसोरसे ट्रेनिं मोन्दोंमोन इनिफ्राय बेबो दा लकडाउननि थाखाय बन्द जाना दंथ'यो दा बिनानावा जिहेतु सासे इन्टारनेसनेल प्लेयार बे हिसाबै नोङो सानसेयाव माबायदि प्रेक्टिस खालामो नोंथांनि प्रेक्टिसा माबायदि सानसेयाव सिगांथ' जोङो फुङाव घन्टाथाम बेलासियाव घन्टाथाम प्रेक्टिस खालामोमोन दा साननैसो बन्द जाना दंथ'यो अब्लाबो फिटनेसखौ मेनटेन खालामनो थाखाय ओरैनो फुङाव जगिं ओरैनो नर्मेल एक्सारसाइसफोरखौ खालामनाय जायो दा बिनानावा न'आवनो थायो ना गुबुन जायगायाव थायो दा लकडाउननि थाखाय न'आवनो दंथ'यो ओरैनो आङो फरायनायनि थाखाय गुजरातआव थायो दा न'आव थानाय समाव माबाफोर उसुबिदाफोर जायो नामा प्रेक्टिस खालामनाय समाव गेलेग्रा जायगानि एसे उसुबिदा जायो जिहेतु मोजां ग्राउन्ड गैया बेनि थाखायनो आरो जोंनि ओनसोला एसे गामियाव दैबानानिबो प्रब्लेम जायो बेनि थाखाय एसे प्रब्लेम मोनो बिनानावनिफ्राय बिनानावनि न'खरनि सोमोन्दैसो मोनथिनो लुगैगोन दा नोंसिनि न'खराव सोर सोर दङ साबैसे आइ बाबा दङ आब' सासे दं बिनानाव सानै फंबाय सासे आनै दं बेनिफ्राय आबै दङ साबायखर थाबाय दा बेयो बिनानाव नमिला खेरखातारिनो बे इसिङारि जा सिनायथि बेखौ जों मोनथिनो हाबाय दा बिनानावा जे इन्टारनेसनेल लेभेलाव नेपाल हादराव जानाय जा इन्ड' नेपाल इनभाइटेसनेल जा इन्टारनेसनेल चेम्पियनशिप बेयाव जे देरहासार जानो हादों बे जोंनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव बिनानावनिफ्राय मोननैसो खोथा मोनथिनो लुगैबावगोन बेनो जाबाय दा बे समाव बिनानावनि बैसोआ बेसेबां आङो 22 दा बिनानावा जिहेतु सासे इन्टारनेसनेल प्लेयार बे हिसाबै नोंनि जा इयुन नोजोर नोंथाङा उनाव मा मावलांगोन एसे फोरमायनो हागोन नामा आं इयुनाव आंनि दा जेसेबां रोंगौथि दङ बेखौ आरोबाव माने इनक्रिज खालामनो नागिरगोन आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जायफोरा गेलेनायाव गोसो गुदुं इसोरखौ आं लामा दिन्थिनायाव अरायबो सिगांगोन आरो आंनि रोंगौथिखौ आं बयनोबो रानना होनायनि थाखाय आङो अरायबो सिगाङाव आवगायबोगोन आरो आं इयुनाव कच लाइनखैनो थांनो सानदों आरो फरायनायजों लोगोसे गेलेनायखौबो लांफाबाय थागोन बेनो आंनि इयुन थांखिया दिनैनि समाव जों नुयो जोंनि ओनसोलाव बा जोंनि ओनसोलाव नङा दुलाराय आसाम नाङै बा भारत नाङैनो आरो बे मोनसे बिजानुवा दंखायो दिनैनि समाव उन्दै उन्दै जा फरायसा फरायसुलिफोर बा लाइमोनफोर बिथांमोना माखासे जिनिसनि सायाव एडिक्टेड जानानै दङ जेरै मबाइल बाहायनाया मोनसे एडिक्टेड बेनि अनगायैबो निसा बुस्थु बाहायनाय जा निसा बुस्थु जानाय बेफोरबायदि हाबायाव गफबनानै दङ दा बैफोर लाइमोनफोरखौ बिनानावा माबाफोर बुंनो सानो नामा जा गेलेनायजों जे माबा मोनसे जोङो गावखौ सिनायथि होनो हायो बेफोरखौ लानानै नोंथाङा माबाफोर सुबुरुन होनो सानो नामा बिथांमोननिसिम दा नोंथाङा बुंनाय बायदिनो ससियेल मिडियाखौ जों जुदि मोजाङै बाहायबा जों गोबां खोथा ससियेल मिडियानिफ्रायनो मिन्थिनो मोनो गासिबो आजिखालि ट्रेनिं सिडुलफोराबो ससियेल मिडियाआवनो नोङो सार्च खालामबानो मोनो दि आं मा मोनसे गेमखौ मादि खालामबा मोजां जागोन बेफोरखौ जोङो बेलेग दिसाथिं थाङालासिनो जों मोजां दिसायाव जुदि बाहायबा ससियेल मिडियाबो जोंनि थाखाय मोनसे जोबोर मोजां बेनि उनाव जाय निसा बुस्थु बेफोरो जोंनि देहाखौ जोबोद खहा खालामो बेफोरथ' बयबो मिन्थिखानाय बेफोर बाथ्राखौ आरो गेलेनायखौबो जोङो दाना जोंनि जिउनि थांखि महरै जोङो बजबना लानो हायो खारन जेरावखि जों बुहुमनि बबेबा खनायाव जेरावबो खनायाव जोङो जोंनि भारत हादरनि फिरफिलाखौ जोङो गेलेनायजों जोङो बिरहोनो हायो आरो गेलेनाया जिउनि थांखिल' नङा बेयो जों ओरैनो गेलेबाय थाबाबो जोंनि देहाया जोंनि सावस्रिफोरा मोजाङै थायो जों फिजिकेलि एक्टिभ थाबाथाय माने जोंनि बेमार आजाराबो खम जायो बेनिखायनो जायफोर गेलेनायाव गोसो गुदुं बेफोरथ' गेलेखागोनखा जायफोर गोसो गैया गेलेनायाव बा इन्ट्रेस्ट गैया बेफोरबो ओरैनो फुङाव थाबायबाय थाबा ओरैनो लासै खारबाय थाबाबो माने बिसोरनि सावस्रिफोरा मोजाङै थायो आरो बेनिखायनो बयखौबो आङो बेखौनो बुंनो लुगैयोदि जोङो फिजिकेलि एक्टिभ थाबाथाय जोंनि देहा सावस्रि सोलेरफोरानो मोजाङै थायो साबायखर थाबाय बिनानावा जोंनिसिम गोबां बाथ्रा मोनथिहोबाय थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव बिनानावा जे
इन्टारनेसनेल लेभेलाव सनानि मेडेल मोननो हादों। जोबोद खम समनि गेजेरावनो बिथाङा बेफोरबायदि जा जांख्ला बेसिम गाखोहैनो हादों, बे जोंनि थाखाय गोग्गाथाव। बे समाव आङो मोननैसो सोंथि सोंनो आवगायबावगोन। बेनो जाबाय, दा जोंनि ओनसोलनि जा देरफुनाय उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोर बा लाइमोनफोर दङ, बिथांमोनखौ गेलेनायनि सायाव माबाफोर थुलुंगा होबावनो सानो नामा नोंथाङा? औ, आङो जेसेबां मिन्थिगौ जोंनि गामियारिनि लाइमोनफोरा बा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बिसोरो जोबोरैनो बिराद स्ट्रंसिन जायो। आरो बिसोरो जुदि खाबु मोना बा मिन्थिनानै मोना अबेखै मा लामाजों थांबा बोरै जागोन, बेफोरखौ आं जुदि सोरबा मिन्थिनो लुगैयोबा बेफोरखौ आं फोरोंनायाव अरायबो आवगायगोन। आरो बिसोरो हायै नङा जुदि नाजायोबा हागोन, खिन्थु बिसोरबो मिन्थिनो लुबैनानै गावसोरनो आवगायबोनांगोन सिगांग्रो एसे, अब्लासो दावगालांनो हागोन सिगाङाव। दा जोंनि ओनसोलाव थानाय जा सरकारफोर, पन्सायत लेभेलनिफ्राय जागायनानै लकेल गभर्नमेन्ट जेरै MSC बा गुबुन गुबुन काउन्सिलफोर, लोगोसे आसाम सरकार, लोगोसे भारत सरकार, बिथांमोना जाहाथे बे ओनसोलखौ जौगानायाव हेफाजाब होयो, आं बेखौ सरकारनिसिम खावलायबाय। बे समाव बिनानावनि जा देरहासारनाय, बे देरहासारनाया जोंनि बर' हारि लोगोसे जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे गोग्गानाय, लोगोसे मोनसे बिदिन्थि जानानै थागोन, जों बेखौ मिजिं थिनो हायो। बे समाव दिनैनि जा हाबाफारि, बेखौ जों गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि हाबाफारिखौ जोङो एसेयावनो फोजोबनो सानबाय। बेखिनियाव बिनानाव नमिला खेरखातारिया गावनि बेसेन गोसा समखौ दसे दोनथ'नानैब्लाबो जोंजों बाहागो लाफानानै जोंजों बाहागो लाफानायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर जासिबाय। बे समाव दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।